गसाइगाव खाथियाव खोदोमगुरि खाथि मानसि बुथारना गालांदों। बुथारजानाय बायदि नुयो। पुलिसफोरा माबा माबि खालामदों। साइनबोर्ड दं खोदोमगुरि। माने बे जाथाया गसाइगावआव जादों दै। क'क्राझार डिस्ट्रिक्टआ बिटिआरनि सिङाव गसाइगावआव बियो माने जादों। आङो माने बांद्राय फुटेजखौ लाबाय थायाखिसै। आङो कलेजावसो थांदोंमोन ना, एगजामसो हैदोंमोन। थ' लामायाव मा बिहेवियार जाखो साननानै माने नायदोंमोन आं। ओमफ्राय मानसिखौ माने नुबाय आरो ओमफ्राय गोबां रिपर्टारफोर फैदोंमोन माने। ओमफ्राय आङो जेब्ला आं सोंसान्दियाव माने जेबो मोनथियाखैमोन दै। मानसिया माने बुथारजानाय ना खाथियाव नेसनेल हाइवे दंना, बिदि एक्सिडेन्ट जाखो ना माखो बेखौ माने मिथियाखै। माने एक्सिडेन्टसो जानाय बायदि नुवाखै मानसिखौ, बुथारजानाय बायदिखौ नुदों। थ' सोरबासो अबेनिफ्रायबा लाबोनानै गारफैखो ना माखो बेखौ मिथियाखिसै आरो दै। जिखुनु साननै सानथामनि उनाव मोनथिफिनगोन जे निउस मिडियानि गेजेरजों।